बयखौ बरायबाय आंनि इउटिउब चेनेलाव जों सावरायगासिनो going to formनि सोमोन्दै राइट थ' जों दिनैबो सावरायगोन going to formनि सोमोन्दै दिनै जों सावरायगोन going to formआव नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सआ माबोरै जायो राइट जों बेखौ सावरायनायनि गेजेरजों सोलोंनानै लानाय going to formआव नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सआ माबोरै जायो ओके थ' जों बेखौ बर' रावनिबो सोलायनानै नायगोन माबोरै जायो राइट थ' जों बाथ्राखौ गोबाव खालामालासिनो जों नायनो माबोरै जायो नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सआ राइट दा नायदो going to form राइट बिनि मा होनो नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्स राइट बेहा मा होनो गावनि फरमेसन दंखायो बे फरमेसन मथे बाथ्राफ्रा जागोन दा जों नायनाय फरमेसना माबोरै फरमेसन एम इज आर प्लास साबजेक्ट प्लास नट प्लास going to प्लास V1 प्लास ऑब्जेक्ट प्लास क्वेश्चन मार्क राइट बे गासै लोगोनानो मोनसे मा जागोन बियो going to formनि नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्स जागोन राइट नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्स जागोन आरो बिनिनो मोनसे मा जागोन बियो सेन्टेन्स जानानै मोनसे एग्जाम्पल महर लागोन राइट बे फरमेसनखौ जों बाहायनानै मा खालामनांगोन going to formनि नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सनि जों एग्जाम्पल जों बानायनो हागोन राइट थ' एग्जाम्पलखौ लाबाय एग्जाम्पलखौ जों इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सआव जि एग्जाम्पलखौ लादों बेखौ लानाय जादों राइट सोलाय सोल' खालामाखै माने बाथ्राखौ जों मोजाङै हमनो हानो थाखाय जास्ट बेनि मा होनो फरमेसन मथे जोङो बाहायगोन माबोरै जायो अके बे एसे सोलायगोन नङा जानो दा नायनोसै जों एग्जाम्पलखौ माबोरै जायो दा फार्स्टआव लादों जोङो एम जों थाबाथ' मान आइ जाखायोखा ओमफ्राय बिनि उनाव जों मा खालामनांगोन साबजेक्टनि उनाव नट राइट ओमफ्राय going to ओमफ्राय माने भिउआवनो सिखौनो लाबाय ओमफ्राय जेनेबा अबजेक्टखौ माने हिरिम्बा बाथौ थानसालि ओमफ्राय कुइसन मार्क एम आइ नट going to see हिरिम्बा बाथौ थानसालि राइट बे मा जासिगोन बे होमबा नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्स जाबाय माने going to formनि राइट दा बेखौ बुजिबाय जोङो दा बेखौ बर' रावाव जुदि सोलायबा माबोरै जायो जों मोननै सेन्सआव जों सावरायखादोंखा मोनसे माने फिउचार टेन्स आरो मोनसे नियार फिउचार टेन्सनि सोमोन्दै दा फिउचार टेन्सनि नायनाय जों माबोरै जायो आं हिरिम्बा बाथौ थानसालिखौ नायनाय नङा नामा राइट आं हिरिम्बा बाथौ थानसालिखौ नायनाय नङा दा आं हिरिम्बा बाथौ थानसालिखौ नायनाय नङा ना बेबायदि नामाबो होनो हायोबो नाबो होनो हायोबा दाबो होनो हायो जिखुनु जाया मोनसेखौ जों बाहायबानो जाबाय राइट अब्ला मा जागोन बियो सेन्टेन्सआ मा जागोन नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सनि बाथ्रा जागोन राइट नङा होननाय लोगो माने नेगेटिभआव फैजाबाय ओमफ्राय नामा बा दा बा ना होननाय लोगो बे मा होनो इन्ट्रोगेटिभआव सोंनाय राव जाबाय बा सोंनाय राव जाबाय राइट दा जों बेखौ बुजिबाय नङा जानो दा जों नायगोन दा एबार नायगोन जों मोनसे नियार फिउचार मारै आं हिरिम्बा बाथौ थानसालिखौ नायनो थाङाखै नामा बेबायदि बे दा आरो नाखौ बाहायासै खारन मोनसेल'सो बाहायबाय नङा गोलाव जायो जों बेखायनो बुजिखाबायना बेखौ जों उनाव बाहायना होबानो जायो राइट दा जों हमनो हाबाय माबोरै जायो नियार फिउचार आरो फिउचार टेन्सनि बाथ्राया माबोरै जायो जों बेखौ बुजिबाय राइट आरो बाथ्राया माने फरमेसनजों मिलायनानै दङ अके दा जों नेक्स्ट एग्जाम्पलखौ नायबावनोसै आर ओमफ्राय साबजेक्टखौ लाबाय जों मा होनो वी नङा जानो ओमफ्राय नट ओमफ्राय माने going to ओमफ्राय V1 मा ड्रिंक ओमफ्राय टी ओमफ्राय सोंगासिनो आर वी नट going to drink tea राइट दा बेखौ बुजिबाय जोङो ओमफ्राय दा माने बेखौ जुदि बर' रावाव जुदि सोलायबा माबोरै जागोन राइट दा बर' रावाव ओरैबायदि जागोन जों साहा लोंनाय नङा दा बेबायदि राइट जों साहा लोंनाय नङा दा मोनसेल' लाबाय माने बे नामा बा ना बा दा नङा जानो गासैखौ लानानै जों मोनसेखौ लाबाय मोनसेखौ लानानै जों बाथ्राखौ बुजिनो हाबाय राइट बेबायदि जायो मायाव जायो बियो फिउचार टेन्सआव राइट दा बेखौ जों आरो नियार फिउचार नायबा माबोरै जागोन बियो जों साहा लोंनो थाङाखै ना बिदि आरो राइट बा जों साहा लोंनो थाङाखै नामा बेबायदि बा जों साहा लोंनो थाङाखै दा बेबायदि आरो जिखुनु जादों मोनसे लानानै जों बानायनो हायो राइट दा बेखौ बुजिबाय जों गम मोनबाय जे माबोरै जायो बेबो फरमेसनजों रोखायै मिलायनानै दं जादों नेक्स्ट एग्जाम्पल नायबावनाय माबोरै जायो इस लाबाय ओमफ्राय जों इसनि साबजेक्टखौ हि लाबाय ओमफ्राय बेनि उनाव नट ओमफ्राय going to ओमफ्राय V1खौ मा होनो पारचेस ओमफ्राय अबजेक्ट जाबाय टेक्स्ट बुक ओमफ्राय सोंलुसिन राइट इज हि नट going to purchase टेक्स्ट बुक राइट दा जों बेखौ बुजिबाय मा होनो बेखौ बुजिबाय जे बे नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्स मानि going to formनि राइट दा जों बेखौ बर' रावाव जुदि सोलायबा माबोरै जायो बाथ्राया जों बेखौ सिनायनानै नायदो बर' रावाव माबोरै जागोन बियो फरा बिजाब बायनाय नङा नामा राइट मा जाबाय फिउचार टेन्सआव जाबाय राइट दा बेखौ बुजिबाय जोङो माबोरै जायो बाथ्राया राइट ओमफ्राय बेनि उनाव जों नायबावनोसै नेक्स्टआव मा होनो नियार फिउचारनिखौ बियो फरा बिजाब बायनो थाङाखै ना बा बियो फरा बिजाब बायनो थाङाखै दा राइट बेबायदि खालामबानो मा होनो बाथ्राया मा होनो नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्स जायो माने going to formनि
राइट बेखौ जों बुजिनो हाबाय बा हमनो हाबाय राइट जों आगोलावनो सावरायबोखादोंखा गोबां टेन्सफोर सावरायनायाव सावरायबोखादों नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सआ माबोरै जायो राइट दा बे गोइं टु फर्मनिया माबोरै जायो जों बेखौ सावरायनानै जों मिथिनो लाबाय आरो सोलोंना लानो हाबाय राइट बेहाय बाथ्राखौ जों मोननै सेन्सआव फोरमायनो हायो मोनसेखौ मा होनो फिउचाराव आरो मोनसेखौ जों नियार फिउचाराव राइट जों माने बाथ्राखौ जोङो गोरलैयै हमनो हाबाय राइट दा बे साननाङा जे जों माने अबा दा बाहायदों अबा ना बाहायदों अबा नामा बाहायदों माबोरै जायो बिदि नङा नामा बा दा बा ना राइट ओमफ्राय माने बासि होनानै अबे माने नाखौ बाहायदों अबाव दाखौ बाहायदों अबाव ना बाहायदों बेखौ बासि होनाय जाबाय आरोना जों मोनथामखौ जों बाहायनाय बेखौ गोनो गोथो बा कनफिउस जानांगौ खुनु बाथ्रा गैया राइट बेहायनो होनानै होखादोंखा बे सायावनो होनानै दिन्थिना होखाबायखा जों मोनथामखौ बाहायनो हायो राइट बे मथे जों अबा माने बेखौ नामाखौ बाहायबाय अबा नाखौ बाहायबाय अबा दाखौ बाहायबाय राइट बेखौ जों गोनो गोथो साननांगौ बाथ्रा थाया बेनिखायनो जों बुजिना लानांगोन जे मोनथाम बाहायबाबो माने कारेक्ट जिखुनु जाया जों मोनसेखौ बाहायनो हायो बायदि राइट दा जों बुजिबाय गोइं टु फर्मनि नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सआ माबोरै जायो अके बे सावरायनायनि गेजेरजों आरो बेनि गेजेरजों जों गोबां बिदिन्थि गाव गावनो बानायना लानानै जों मा होनो बर' रावबो सोलायना लानो हागोन बेल' नङा बे बाथ्राया बेल' नङा जे बेखौनो एकदम बेल' जाथारनांगौ बा बेल' फैथारनांगौ बिदि नङा जों माने कनसेप्टखौ जों बुजिनांगोन रोखायै हमनो हानांगोन जे माबोरै जायो राइट दा जों बेहाय माने सावरायनायनि गेजेरजों कनसेप्टखौ हमनो हाबाय बे फरमेसन जों मिलायना नायबाय नङा जानो आरो बर' रावाव जों माबोरै ट्रेन्सलेसन खालामनाय जायो बेखौबो जों हमनो हाबाय बुजिबाय राइट दा आसा खालामो कनसेप्टआ जोंना क्लियार जाबाय राइट एग्जाम्पलफोरखौ जों गोबां गाव गावनो बानायनानै लानो हायो अके बेबायदि बानायबानो जागोन राइट बा बेबायदि बानायना लाबानो एग्जाम्पलफोरा जागोन बा बिनि एग्जाम्पल बा बिदिन्थि महरै जों बाहायनो हागोन अके दा जों बाथ्राखौ बुजिबाय दा जों सावरायदोंमोन गोइं टु फर्मनि नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सआ माबोरै जायो दा बेखौ सावरायनायनि गेजेरजों जों हमनो हाबाय बा बुजिबाय जे माबोरै जायो बेहा गावनि फरमेसन दङ बै फरमेसन मथे जोङो मा होनो सेन्टेन्सखौ जों बानायनांगोन राइट अब्लानो बेनि मा होनो नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सनि मोनसे बाथ्रा जागोन बा सेन्टेन्स जागोन राइट आरो जों बिनि एग्जाम्पलखौबो बेबायदिनो जोङो बे फरमेसनखौ बाहायनानै जोङो बिनि एग्जाम्पल बा सेन्टेन्सखौ जों बानायनो हायो जों बेखौ मिन्थिबाय आरो बुजिबाय राइट स' आं आसा खालामो दिनै जोङो सोलोंनो हाबाय बा बुजिनो हाबाय जे मा होनो गोइं टु फर्मनि नेगेटिभ इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्स जों माबोरै खालामो जों बेखौ मिथिबाय आरो मिथिनानै जों सोलोंनो हाबाय आरो बेबायदि जों खालामबानो जोंना मा होनो गोइं टु फर्मनि नेगेटिभ आरो इन्ट्रोगेटिभ सेन्टेन्सआ कारेक्ट जागोन बा जोङो मा होनो बानायना लानो हागोन बा सेन्टेन्सखौ जोङो कारेक्ट खालामना लानो हागोन राइट जुदिहाय बे आंनि गुसुं भिडिअ'आ नोंथांमोनखौ सोलोंनायाव जुदि हेल्प खालामदोंबा आरो नोंथांमोना आंनि बे गुसुं भिडिअ'खौ नायनानै जुदि माबा मोनसे सोलोंनो हादोंब्ला बा बुजिनो हादोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आं बेखौल' नोंथांमोननिसिम गुरै खालामनो थाबाय गोजोन्थों